फेन लाफैबाय जों फेन रिमट गोनां चार्च बा गिर्जा गखांनानै मोनसे फेन लादों टाइमार गोनांखौ नागिरदोंमोन आं अनलाइनावथ' मोनगौमोन ओमफ्राय अनलाइन रेटआवनो बिसोरबो सेम हरबाय आजिखालि बिदिनो हरसै जिखुनु बुस्थु लायोब्ला आं नैबे दखानाव लायो जोबोद खम किसुमानाथ' वायारफ्रा अनलाइन रेटनिफ्रायबो खमसिन मोनो बै जाहैबाय कोदोमथला माने बेनि एरिया गोलैखाबाय कारबास मा कारबास नैबे दखाना आराम एमएस महाबीर इलेक्ट्रनिक्स बेवहाय लांफैजोबो आं बुस्थुफोरखौ ओमफ्राय सिलिंखौ नैबे बानायदों जोंहा गपालदा बानायदों मा टाइपआव बानायदों केना रखम बानायसै सिलिंखौ मैं देखायदों माने माबायदि बानायदों एददो रिजनेबल प्राइसआवनो देखायगोन आं दाहाय बाबा दं गिर्जा गनानै फैबाय जों ओरै दा नैबेबो मोजांमोन फेना पलिटेपनि बे ब्रेन्डआबो मोजां ओमफ्राय आजिखालि मा जाहैबाय जोङो रेगुलेटर होयोना फेनावहाय माने स्पिड कन्ट्रलार जेब्ला रिमट कन्ट्रल गोनां फेनखौ लायो नैबेखौ रेगुलेटरनि दरफोरा गैया बिदिखौ लायोब्ला नैबे जाहैबाय जोंनि कारिगाव क'क्राझार गेट जाहैबाय एसे फिसा जाबाय जोंना गेटआ ओमफ्राय ओरैहाय क'क्राझार थांबाय बारा थाव जाया बिराद मोजां फाइनालि दायो न'आव सफैबाय ओमफ्राय आङो सिलिंआ नै माबायदि लागायदों गपालदा आं दहाय खिथादोंमोन ना ओमफ्राय एसे इउटुबार हिसाबै आंनाथ' बुहुत खमाव लगायदों नाथाय नोंथांमोनावबो जायफोरनो नांगौ कन्टेक्ट खालामनांगोन रिजनेबल प्राइसआवनो लगायगोन सबसे खम लगायदों आंनावथ' बे मेटेरियेला जोबोद मोजांखौनो होदों बे जाजोब्बाय नैबे दरजाखौ होथ'वाखै आं बावहाय मोनसे ग्लास नांगौ आङो बेयाव पार्टिसन ग्लास जागोन दरजा बाथरुमावहाय बाथरुमावबो बिदिनो लगायबाय ओमफ्राय बेखौ ओमफ्राय बेवहाय मोनसे माबा थाबावगोन दै थांनो दोनबाय एक्सुवेलि आन्डारग्राउन्ड खालामनांगौ आं खिन्थु बे एसिम फैखासिगोन नालाय ओंखायनो खालामासै आं बेबायदि जोंनि बेफोरखौबो ए टु जेड खामानि मावो बिसोरो खम प्राइसआवनो बानायना होयो बिसोरो जोबोद खम क'क्राझाराव थ' गपालदाफोरखौ हमोबा गोबां बेनिफिट जागोन नोंथांमोनाबो थ' दिनै नैबे सानडेआवहाय नैबे ब्लगजोंनो फोरमायबाय आं दायो नैबेखौ फेनखौ लगायग्रोनोसै माबायदि जायो बे फेनखौहाय ओरैनो नैबे कम्पानिया ना जोबोद मोजां मानो होनोबा बे वारेन्टि कार्ड दानो बावहाय कास्टमार केयाराव कल खालामनानै लिंहरोबा फ्रि अफ कस्ट फैसा थाइसेबो लानाय नङा लगायनानै फैगोन न'आवनो बे कम्पानिया बेबायदि खिन्थु आंनो नांथ'ला आंनो लगायनोसै
गथ'नाया मा जाखो ओमफ्राय दिनै आराम ब्लग बानाय फैनायाव थिखांनानै लायबाय आदाया भुटान फैबाय माखासे मैयाथ' बांगालफोरनि ईदमोन नालाय बिसोरबो जयै डाइरेक्ट इन्टारनेसनेल भुटानाव मोनफैलायबाय जों ओमफ्राय फेना जेने थेने हाखु दाखु माबोरै फिटिं जाखोथाय दा नायफिननांसिगोनसो आङो बे आरोना ओमफ्राय बेखिनियावनो आं दोनथ'बाय ब्लगखौबो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ लोगो मोनगोन